Hello guys, आं दिनै बिजनीयाव थांनो नागिरदों। दायो ट्रेन स्टेशनाव दङ। 9:30 आंनि ट्रेन दङ। हारसिंथार रावबो गैया स्टेशनावनो साफा सानैल'थार। दाबो फैयाखै रावबो। 8था जाबाय ओमफ्राय नै नाहर रावबो गैया बारा इनि साफा सानैल'थार। बिसोरबो थांसिनसो बायदि मोनबाय आङो। थांनायनि जाहोना जाबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि अनार राजेन्द्र बसुमतारी सारा आंखौ लेंहरदों। गावनि मिथिया बिथाङा मानि थाखाय हरखाबै लेंहरदों, बाट बिथांनि लेंहरनायनि जाहोनाव आं बेखौ रेसपेक्ट खालामनानै आं बिथांसिम थांनो नागिरदों। दा हरदि हरलाबाबो आं सानाव थांनो सानदोंमोन, सोलाबासै, बाट आं दायो ओंखारबोबाय। दा थांनोसै आरो नोंथांमोनजों लोगो हमनोसै। S3 दायो नोंसोर आंखौ नुला, मानो होनबा लाइट खोमोरजोब्बाय। आं जाय जायगायाव दाबायाव दङ S329, आंना सिदा मिडिलाव गोलैबाय, आंना गेजेराव गोबां बर'फोर दङ बेवहाय। हेल' गाइस, 1:55 आव मोनफैनो गोनांमोन। दायो 1:35 जाबाय, दसेनो सफैबाय। थाब सफैथारदों बिरादनो। दहायबो 9:30 खारनो गोनांमोन, बाट 8थायावनो सफैनानै होनानै आरो खारबाय। दाबो 1:55 आव मोनफैनो गोनांमोन, 1:35 आवनो मोनफैबाय। दा 1:37 जाबाय, ओंखारनायजों जाबजों। बिजनेस सहैसिगोन दाहाय दसे थानानै। उन्दुगासिनो दं गोबां मानसिफोरना स्टेशनाव। बेफोरबायदि हालोद जाना दं स्टेशना। नाय एकदम टिकेट काउन्टाराव टिकेट होबाय दां, होगोन ना होआखैथाय। रुमाव हाबनोसै, बेवहाय दसे जिरायहैनोसै। दायो NJP ट्रेनाव दङ, जिरनानै दंगासिनो दङ। सोलिया, चार्ज होनो नागिरदोंमोन, बेटारियाबो जोबहां जाबाय। मेगन मोदै एसे जाबाय आरो, मिथिबायना। मानसिफोरा दा हाबफैगासिनो दं, बारा गैया, बिराद खालि दं एसे। फाइनेलि बिजनी रेलवे स्टेशनाव मोनबाय। दायो थांगासिनो दं जाय जायगायाव फैदोंमोन। Bus stand Bijni ni. Bus stand. Hah? Police station. College. अच्छा बिजनी कॉलेज तो इधर है। अच्छा है इधर। अरे बिजनी कॉलेज है। गुड मर्निं। आं दिनै बिजनीयाव दङ। आं मैयाहाय वाट्सएप स्टेटासाव होना होदोंमोन आङो बिजनीयाव थांगासिनो दं होननानै। फाइनेलि आङो दिनै बिजनी टाउनाव सफैबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिगोमा अनार राजेन्द्र बसुमतारी सारा आंखौ इनभाइट खालामदोंमोन, बिनि थाखायनो आं फैदों बेवहाय। दायो आं बेवहायनो दङ। बिसोरनि स्टुडिअ ना मा आं बेखौ बारा बुजिला, बाट स्टुडिअ बायदिखौनो मोनदां बिदिनो। स' CCTV केमेराबो दङ। स' आं दा बेयाव दङ।
बारा गोबाव जायाखै मोनफैनाया, दानि बावैसो मोनफैदों आङो। ओमफ्राय आंखौ ससे लायनो थांबाय बै जरनिफ्राय। दायो दसे थानानै दुगैनोसै, साहा लोंखांबाय, ब्रेकफास्ट खालामबाय दायो। ओमफ्राय राजेन्द्र बसुमतारी सारा दा फैगोन। ओमफ्राय बिथाङा मा जाहोननि थाखाय लेंहरदों बेखौ जों मोनथिनो मोनगोन बावैनो। आंनि आंगो लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ'आ फैगासिनो दङ। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन।